बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो खैला मैला बाजारनि एसे साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे कमिउनिटि हल न'आवहाय। ओमफ्राय दा बेयाव बेबायदिनो 19 नं सिडली समस्तिनि MLA सार जयन्त बसुमतारीजों लोगोसे 16 नं निसिमानि TCLC चेयारमेन निर्मल कुमार ब्रह्म साराबो दंफैयो। दा बेयाव माखासे चेक राननायनि हाबाफारि जादों। दा बे चेकखौ मानि थाखाय होनाय जादों एबा सोरनो होनाय जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लेन खालामनानै देखायनो सानदों। दा नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांनो हागोन, अब्लानो गासैखौबो मानि चेक रानदों गासैखौबो बुजिलांजोबगोन। दायो हरखाबै बे खैला मैला कमिउनिटि हलावहाय जोंनि 16 नं निसिमानि दायो TCLC चेयारमेन हिसाबै दङ सारा। दा बेयावहाय मा उद्देश्य लानानै फैदोंमोन सारा फंनैसो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनैहाय माने बेवहाय जोंना मानगोनां 19 नं सिडली चिरां समस्तिनि MLA जयन्त बसुमतारीया आसाम गभर्नमेन्टनि जिहेतु सासे रिप्रेजेन्टेटिभ जाबाय। दा बेनिखायनो बिथाङा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय बिथाङा जोंनि बेवहाय 171 स्टुडेन्ट आरो बेमारिफोरनो चेक राननोनि हाबाफारि लानानै फैनाय जादों। मानगोनां MLA बिथाङाबो एसे आवगायाव फैदोंमोन आरो बिथाङा दा गावनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंखांनायनि उनाव आरो माखासे मानसिनो चेकखौ रानखांनायनि उनाव गुबुन मोनसे जायगायाव गोनांथार खामानि थानायलाय बिथाङा दा ओंखारलांबाय। आरो बेजोंनो लोगोसे आंबो 16 नं निसिमानि TCLCनि चेयारमेन जानानै बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों। आरो लाफैनानै जोंनि सरकारा दा माबादि माने हाबाफारि लागासिनो दङ, माबादि जोंनि जनसाधारननो रायजो राजानो माबादि रांनि अनसुंथाइ होगासिनो दङ, बिनि सायाव थन्न बिथाङाबो बुंबाय, आंबो बुंबाय। गोबां जोंहा माने बिथांखि दङ, जेरेखम गियान सोरां बिथांखि, बे गोरिब न'खरनि जायफ्रा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननो 5,000 करि रांनि अनसुंथाइ होनाय जाबोदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा अनसाय बिथांखि दङ। बे अनसाय बिथांखिनि हेफाजाबनि गेजेरजोंबो, अनसाय बिथांखि होनोब्ला थारमाने जायफ्रा माने मैगं थाइगं फाननानै जायो, गोरिब न'खरनि आइजो बिथांमोन दङ, फिसा दखान होनानै संसार जागासिनो दङ, बिथांमोननिखौ थांनाय बारनिफ्रायनो जों दासिमबो अनसाय बिथांखिनोबो 5,000 करि रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारि दङ। बिनि सायावबो जों सावरायबाय। बिनि अनगायै जोंहा आरोबाव दंबावो आलारि सोरां होनबा बे जोंनि ओनसोलाव जेसेबां माने धर्मीय अनुष्ठानफोर दङ, जेरेखम माने ओरै गिर्जानि थाखाय, मस्जिदनि थाखाय, बा मा होनो मन्दिर, ब्रह्म मन्दिर, बा जोंना बाथौ थान, गुबुन मन्दिरफोरनोबो बे रोखोमनो 2 लाख करि जों देग्लाय बिटिआर गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे निसिमा हालामाव 14टा धर्मीय अनुष्ठाननो 2 लाख करि रां अनसुंथाइ होनो हाबाय। बिनि सायावबो जों सावरायबाय आरो जोबोद मोनथिनो मोननाय मथेब्ला जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा जाय बिथांमोनहा माने रांखौ मोनदों, 2 लाख करि रांनि अनसुंथाइ मोनदों, बिथांमोना खुनु एप्लिकेसनबो होनाङाखै। अट'मेटिक जोंनि बे ओनसोलनि ब्लक प्राइमारिफोरनि दैदेनगिरिफ्रा नायै जौगाख'नो हायि धर्मीय अनुष्ठानफोरनो बे 2 लाख रांखौ माने अनसुंथाइखौ होनो हानाय जाबाय। बिनि अनगायैबो माने माइनाव सोरां दङ। माइनाव सोरां होनोब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुप 10 जनजों 12 जनजों 14 जनजों बेबायदि ग्रुप जानानै मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप दानाय जादों। दा बिथांमोननो थांनाय बारावनो जों माने 25,000 करि होबाय आरो 25,000 होनो थांबावगासिनो दङ। माने बेबायदिनो होयै माने 25 खनथाम मोननायनि उनाव बिसोरो 75,000सिम मोनहैनो हागोन। बिनि थाखायबो दा बिथांखि दङ। आरो बिनि उनाव दंबावो जोंहा रग निर्मुल जाय बेमारि बिथांमोना गोरिब न'खरनि मानसिफोर, बिथांमोना डाक्टारनि खाथियाव थांनो हाया, मुलि बायनानै जानो हाया, बेबायदि बेमारि बिथांमोननोबो माने रांनि अनसुंथाइ जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि होनायनि बेबस्था खालामनाय जादों। आरो बेबायदिनो जेसेबां दिन जोंनि सरकारा थाबाय थागोन बेबायदि बेबस्थाया थालांबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जोंनि बे ओनसोलाव फरेस्ट एरियायाव जायफ्रा गोबाव सम फरेस्टनि हायाव रायजो जानानै थाबाय, बिथांमोननो हानि पाट्टाखौ गोबाव बोसोर बिपिएफ सरकारा 17 बोसोर सालायदोंमोनब्लाबो बिथांमोना खुनु बेबायदि हा एलटमेन्ट बा लेन्ड पाट्टाखौ होनो हायाखैमोन। नाथाय जोंहा दा बिटिआर गभर्नमेन्टआ 3 बोसोरनि गेजेरावनो बिसेसकरि जोंनि बे ओनसोलाव आमथेखा बिसिडिसि, खैला मैला बिसिडिसि, आनन्द बिथिनि बिसिडिसि आरो मालिबिथा बे मोनब्रै बिसिडिसिनि
जायफ्रा थागिबि बिथांमोननो हा पाट्टा होनो थांगासिनो दं रिसेन्टलि टटेल माने लेन्ड माबाखौ रेभिनिउआव दा टटेल 97,000 जों बोसोरथामनि गेजेरावनो गैजायै हा गैजायै गोरिब मानसिफोरनो जों लेन्ड एलटमेन्ट होनो थांगासिनो दङ माखासे होखांबाय आरो माखासे होनो दंबावो आरो बावैसोनो जों इलेक्सननि सिगां सिगां होनो हाबावगोन बेखिनियानो आंबो जिहेतु काजलगाव साब डिभिजननि लेन्ड एडभाइजारि कमिटिनि चेयारमेन हिसाबै दाखालिसो जोंहा 4,500 एप्लिकेन्टफोरनो जायफ्रा माने प्रप'जाल होदोंमोन बिथांमोननोबो लेन्ड पाट्टा होनो हानाय जाबाय दा जों रानथ'वाखै गभर्नमेन्टनिफ्राय जेला माने अर्डार जानानै फैगोन होमब्ला बेखौ जों टाइम सिडिउल खालामनानै जों बिथांमोननो हरनाय जागोन बेखिनियानो सार गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय स' थेंक इउ सार दायो नायदोनै बियो जादों जाहैबाय आमगुरि प्राइमारिनि दा आमगुरि प्राइमारिनिफ्रायबो बेफोरबायदि चेकफोरखौ मोनबाय नै ओमफ्राय दा आं बिथांमोनावनो एसे सोंनोसै दा गोसोफ्राव माबायदि मोनदों दादा आपनिও পাইছে না চেকটো পাইছে মনত কেনেকুৱা লাগিছে যেনিবা ইমান আনন্দ হৈছে ইমান ভাল লাগিছে এনেকুৱা ভালটো মনতে কেনেকৈ প্ৰকাশ কৰিম তো আজি 17 বছৰৰ ভিতৰত আমি এনেকুৱা কোনো সুবিধা পোৱা নাই সেইকাৰণে আমি এইবেলি পালোঁ এইবেলি পোৱাৰ কাৰণে আমাৰ মনটো খুব মানে ভাল লাগিছে আৰু যিখিনি পাইছোঁ এইখিনি আমাৰ কাৰণে মানে যথেষ্ট হ'ব পাৰে যেনিবা আপুনি এইটো চেক পাইছে এইটো কি হিচাপত পাইছে এইটো মোৰ মানে বেমাৰৰ কাৰণে মই একচুৱেলি মই ডায়েবেটিছ পেচেণ্ট মোৰ মাহে মাহে মোৰ প্ৰায় 3,000-4,000 নিচিনা মানে ঔষধ কিনিব লাগে তো যিখিনি পাইছোঁ যিখিনি চলে কণ্টিনিউ আমি এনেকুৱা সুবিধা পালে আৰু বেছি ভাল হয় তো जितु पाइसे हेतु माने सन्तुष्ट থাকিব লাগিব स' थेंक इउ ओमफ्राय नै ओरैहाय बिनानाव मोनाबो मोनदों ओमफ्राय नानि नोंबोथ' चेकखौ मोनबाय ओमफ्राय गोसोआव माबायदि मोनदों दायो गोसोखौ मोजां मोनदों ओमफ्राय नानिया मानि मोननाय जादों जेनेबा आं स्टुडेन्ट हिसाबै बे चेकखौ मोनदों आच्छा दायो मा फरायो नानिया फार्स्ट इयाराव फरायो मा स्कुलाव आमगुरि ओइचएस हायार सेकेन्डारि गामिया खेरगान्दा आच्छा दे मोजां फरायबाय था स' थेंक इउ ओमफ्राय नानिया बेंटल कलेजाव फरायो नोंबोथ' चेकखौ मोनबाय ओमफ्राय दा माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों दे ओमफ्राय मादैयाबो मोनदों दा ने मादैया मा हिसाबाव मोनदों माने बेमारिनि थाखाय ओमफ्राय बाजैया बेमारनि दा बेबायदि आरो ओमफ्राय ओरैहाय दङ नै आदा मोना मा बिबानाव थाखो प्राइमारि प्रेसिडेन्ट प्राइमारि सेक्रेटारि बे दा आङो प्राइमारिनि आफादगिरिनाव फंनैसो सोंनो सानदों दा नोंथांमोननि प्राइमारियाव खैजोनसोआ मोननाय जाखो जेनेबा जोंनि आमगुरि प्राइमारि हिसाबैहाय दायो रकनिल मरजों आरो स्टुडेन्टजों लानानैहाय 17 जन दङ 17 जनखौ मोननाय जाबाय सिगांनि बाराव बहुत मोनबाय आरो दायो स्टेप बाय स्टेप मोनलांबाय थागोन आरो दायो दानि बे रिसेन्टलि दिनैनि थारिखआवहाय मोननायावहाय 17 जन दङ टाइमनि आंखालाव बेबायदिनो गावबागाव बिसिडिसि हिसाबैहाय रानना हरनाय जाबाय नै दा ओरै बिनानाव मोनाबो मोनदों नै ओमफ्राय नै बेबायदि आरो ओमफ्राय ब्रादार मा बिसिडिसिनिफ्राय जों उगुरि बिसिडिसि ने ओरैनो उगुरि बिसिडिसि हिसाबै खैजोनसो दङ जोंनाव स्टुडेन्ट हिसाबै 12 जन मोनदों बेमारिनि थाखाय 2 आच्छा दा बेबायदि आरोखि राननानै हरगासिनो दङ नै चेकफ्राखौहाय नायनानै लानो हागोन मा बिसिडिसिनिफ्राय आदा भबानिपुर आच्छा दा राननानै हरगासिनो नै चेकफ्राखौ नायनानै लादो नै दा बेफोरबायदि आरो ओमफ्राय गोबाङानो लानानै थांबाय ओमफ्राय दा जिखिनि दं बिसोरो माने लागासिनो दं आरो नै बेयावबो बेबायदिनो चेकखौ राननानै हरगासिनो आरो नै ओमफ्राय ब्रादार मा प्राइमारिनिफ्राय जों मालिबिटानिफ्राय आच्छा ओरैनो नोंथांमोननि मालिबिटा बिसिडिसियावहाय प्राइमारियावहाय जेनेबा खैजोनसोआ मोननाय जादों टटेल जोंनाव बेमारि हिसाबै 3 मोननाय जाबाय आरो मानिफ्राय स्टुडेन्टनिफ्राय टटेल 12 जन मोननाय जाबाय गासै 15 जन जोंनि मालिबिटा प्राइमारिनिफ्राय आच्छा दा राननानै हरजानाय जाबाय ने चेकफोरखौ राननानै हरजानाय जाबाय स' थेंक इउ दा बेबायदिनो ओरैहाय ओमफ्राय खैलामैला बिसिडिसि आरो बेबायदिनो खाथिनिखौ बेयावनो राननानै होगासिनो दं आरो नानिया मोनखांबाय ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों ओमफ्राय अबेनि नानिया आङो खैलामैला बागानसालि आच्छा दे ओमफ्राय नानियाबो मोनबाय दा मोनगोन दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय नों मोनगोन दा ना मोनबाय दा ओमफ्राय गोसोआव माबायदि मोनदों बेबायदि आरोखि
दा बिसोरबो नै मोनगोन ओमफ्राय नै ओरै नायदो ओरै बिनानाव मोना मोनबाय नोंसोरबो मोनबाय ना ओमफ्राय गोसोआव माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों ओमफ्राय मा हिसाबै मोननायनि नोंसिना फरायनायनि नामा मोनथ'वाखै फरायनायनि आस्सा गोसोआव माबायदि मोनदों नानि दा गोजोननाय मोनदों मोजां फराय दा बेबायदि आरो